एनबि बड'लेण्ड चेनेलाव नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायबाय। आं दिनै नोंथांमोननो मोननैसो निउस आपडेट लानानै फैदों। बेफोर निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननो आं फारि फारियै खिन्थालांगोन। स' भिडिअखौल' नोंथांमोना जोबजासिम नाय आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालाम, लोगोफोरनो शेयार खालाम आरो लोगोसेनो नोंथाङा जुदि आंनि नैबे एनबि बड'लेण्ड इउटुब चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेल आइकनखौ प्रेस खालामनो दाबाव। थुदो जों भिडिअखौ जागायदोनि। दिनै 19 आगस्ट 2020 बुधबार वेडनेसडे। नाम्बार 1 आव दङ गुवाहाटीनि सासे 8 थाखोआव फरायनाय फरायसा। बिथाङा खन्थाइ लिरनानै बुक अफ रेकर्डस खालामनो हादों। 70 सानाव 70 खन्थाइ लिरनानै आसाम बुक अफ रेकर्डस, 90 सानाव 90 खन्थाइ लिरनानै इनक्रेडिबल इन्टारनेशनेल बुक अफ रेकर्डस आरो 125 सानाव 125 खन्थाइ लिरनानै ब्राभ' इन्टारनेशनेल बुक अफ रेकर्डस जानो हादों। मुङा बिनि सान्दनिका चौधुरी। नाम्बार 2 जम्मु काश्मीराव टप लेट कामान्डारखौ बुथारनो हादों। मुङा साज्जाद आलियास हायदार। लोगोसे आरो सासेखौबो गावथारो। सासेया खारखोमादों। बिसोर साथामानो 2 CRPF आरो सासे पुलिसखौबो गावथारदोंमोन। दायो खारखोमाना थानाय सासेखौबो नागिरगासिनो दं। नाम्बार 3 आव दङ भाद्र दाननि समाव गोबां नामघरफोराव नाम खबनो थाङोब्ला सा 15 जननि बांसिन सुबुंफोरखौ ज' जानो होआखै आरो खुगायाव मास्क, ससियेल डिस्टेन्स मानिनानै नाम खबनाय खामानिखौ मावफुंनो बिथोन होदों रायजो सोरखारा। बेखौ बयबो मानिनानै सोलिलायदो। नाम्बार 4 आव दङ कर'ना आपडेट। दिनै 19 आगस्ट 2020 बुधबारनि फुंबिलि 5 AM सिमनि आपडेट बादियै आसामाव टटेल 82,201 जन जाबाय। डिस्चार्जआ जाहैबाय 58,294 जन। एक्टिभ केस जानानै दं 23,701 जन। डेथ थैनाया 203 जाहैबाय आरो माइग्रेडआ 3। नाम्बार 5 आव दङ कर'ना आपडेट बुहुमनाङै। दिनै 19 आगस्ट 2020 बुधबारनि फुंबिलि 5 AM सिमनि आपडेट बादियै बुहुमाव बेसेबांसिम बांहोनाय लोगोफोर? बुहुमनि मादाव नाम्बार 1 आव दङ USA, नाम्बार 2 आव ब्राजिल आरो नाम्बार 3 आव इन्डिया। दासिम इन्डियानिखौ नायदिनि टटेल केस 27,66,622 सिम जाहैबाय। गोदानै केस मोनदों 65,022 जन। टटेल डेथ थैनाया 53,023 जन जाबाय। गोदानै थैदों 1,098 जन। टटेल रिकभार्ड जाहैबाय 20,35,143। गोदानै रिकभार जादों 58,895 जन आरो दायो एक्टिभ केस जानानै दं 6,78,460 जननि देहायाव दासिमबो एक्टिभ जानानै दं।